Hello guys, welcome to back my YouTube channel. Guys, नै आंनि ड्रागना आं ड्रागनखौ नायनो नागिरदों. ड्रागना एखेबारे गोजौ गोजौ जाजोब्बाय. नैथ' लेमलायना दं. फिसा होदोंमोन नालाय लासै मोनफैबाय. बेसे गोजौ जाखो ड्रागना आंनिया. लोगोफोर आंना ड्रागना लेमलाबायना दंजोबो. फिथाइ थायैखायनो आबोर लानो बालायलाङो आङो. बेसेबां जौखो होननानै गोजाननिफ्रायल' नाहरो. लेमलाबायना दं नामा आङो मिथियामोन. दासो भिडिअ लानायखाय नुबाय. Guys, आंनिया बेयो ड्रागना बेगराव दाखालामनायमोन आरो फ्लिपकार्टआव. फांसेयानो बे बारायजोबदो बेगर मोनसेयानो बेखिनिया जादों. बेखौथ' बेसेबां जादों मोनजेनानै होनबाय मोननाय दङ. बेसेबां गोदो जाबा हाजार मोनबाथ' मोजां गेबसिगोन. बेयावबो खैथा दं. बेखौ ड्रागनखौ गायनो थाखाय जों रेडि खालामखाबाय आरो न'आवनो जोंनि बस्थासो लानानै बाला अन्थाइ माबानानै खुन्था फिसा फिसा फोरोंबाय. नोंथांमोन आं बे भिडिअ देखायनाय जागोन. बारा बुरजा गैया आरो बेखौथ' मा जाजोबना दं थैजोब्बायसो ना माजोब्बायसो मिथिला बुंनानै दं. गाइस, नैबेनो खुन्थाया न'आवनोबो खालामनाय जादों. बेखौ खुन्थाखौ नै बिथिं खर' बिथिं गाथा दोननाय जादों. बे साइडथिं नै बिथिं हा फबगोन आरो. लोगोफोर आं बे खुन्था बानायनायखौ भिडिअ लानो सोलाबासै. बे खुन्थानि सिङाव सिट होआखै आरो औवासो होदोंमोन. उनाव खुन्था बानायबावबा आङो नोंथांमोननो खिन्थिनोसै. लोगोफोर आङो मा ड्रागन फिथाइ जानो लुगैबाय आरो माला देरनानै माला थायगोन मिथिला आरो दाबो गायथ'नायानो जायाखै.